हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय। ओमफ्राय दिनै लोक्षि फुजा, नोंथांमोनखौ बयनिसिमबो हेपि लोक्षि फुजा। ओमफ्राय नै जोंहा कालि फुजानि बायदि एसे बे खामसालिफोरावनो होलाबायो आरोना, ओरैनो मोननै मोनथामसो। ओमफ्राय बाबुआ उन्दुनानै दासो सिखारदों। आनैया लिंहरदों, दाहाय थांगोन, दाहाय थांगोन। फुजाखौ आराम होग'नो हाबाय, थेवबाबो अखाया फिसा फिसा हालाय मालाय जाबाय थादोंमोन आरोना। फुजा होनाय टाइमाव होग'नो हाबाय, अखाया हायाखैमोन, आरामनो खुलुमग'नो हाबाय। बाबु ओरै फै, ओरै फै। बाबु नमन मामिजों नमन। हामा sana. खुलुमनाया हामा नामा sana. नै खुलुम, ओइथिं खुलुम, इथिं जिराय माबा नै थाफै, नैयाव था गोरानाव। नै थाफै बाबु, नैथिं। Four, 9, 7। नै जोंहा कालि फुजा बायदि लोक्षि फुजायावबो बिदि होयो आरो, ओरैनो एसे न'नि खामसालिफोराव बाथौ खाथियाव बिदि होना होयो जोंहा। आं मिथिफेराखैमोन, आंबो बेयावसो नुफैदों। बिसोरनिथिं गासैबो बिदिनो होजोबोनो गामियाव। आंथ' लोक्षि फुजायाव मोनफेरदों मोननाया खनसे। आंखौ मोजां बाम। जोङो बाबुनि लोगोनियाव खिस्रि जानो थांनो नागिरदों। बिस्रा लेंहरदों लोक्षि फुजानि खिस्रि संनो, बाबुजों गेलेफैग्रा। बाबाजों बाम जानो। नै माबा होआखै। दिनैलाय मा जादों? मामिजोंल' बाम जाग्राया? आंहा मोजांसो। चिकेनखौ होलांनो आंनो। बाबुर फ्रेन्ड सब देख। बिखौलाय। माने बे खोमाखौ होलांदो। खोमाखौ। बेसे दिदिमोनलाय? बेसे दिदि? बेयालाय सोर दिदि? नै मालाय जोंनि खाथिनिया थांसिगोन। एसे गोबावनिफ्रायनो सानफा एफा जिनिसफोरखौ लांबाय थाखादोंमोन। ओमफ्राय दिनैहाय लांजोबथायबाय बिसिना एरि। ओमफ्राय दा मोना थांसिगोननो। ओमफ्राय दा आंबो भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै। जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय, बाय बाय।